आं दंफैयो नोगोरमानि सरसजाय स्टेडियामाव जेराव बागुरुम्बानि थालिमा सोलिगासिनो दं आरो बागुरुम्बानि थालिमा दायो दान्दिसम जिरायथ'नाय दं आरो बे समाव जोङो लोगो मोनदों आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारखौ आरो बिथांनिफ्राय जों खायसे बाथ्रा मिथिनानै लागोन आरो जोङो बे बागुरुम्बा थालिम आयदाखौ बिथाङा खौरां लाफैदों आरो बिनि सायाव नोंथांमोनजों फोरमायनो लागोन बिथाङा बे आयदायाव मा फोरोंगोन सार नोंथाङा दिनै खौरां लाफैदों बेवहाय मा बुंगोन सार ना जोबोद मोजां बेवहाय फैनानै गासै मोसाखावरिफोरखौ आरो जोंनि रिंगु दामसानि गासै माने सोद्रोमाफोरखौ लोगो मोनबाय जायफ्रा फोरोंबाय थादों बिथांमोनखौबो अफिसियेलखौबो खूब मोजां जाबाय रिहार्सला 19 अक्ट'खालि जों जेखौ आसा खालामदों बियो जोबोद मोजां जागोन आरो आं सानो प्रधान मन्त्रिया नरेन्द्र मदि बिथाङा जोबोद गोजोनगोन चिफ मिनिस्टार मानाव गेदेर बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आं साबायखर बावदों गासै बर' हारिनि जानानै दा फ्राय 99 जौखोन्दोनिबो बांसिन दिनै मोजां जाबाय एसेल' दं माने लाइनखौ मिलायबाय थादों आं सानो गाबोननि गेजेरावनो गासिबो थिग थाक जाजोबगोन आरो बियो मोनसे बे मुलुगाव बयजोंबो बाख्नायजानाय बे जोंनि दिन्थिफुंनाया जागोन जों बयबो खाफाल गोनां जाय बर'फ्रा दिनै बेयाव मोसानो मोन्दों आरो जाय बर'फ्रा नायदों बे थांनानै थानायनि जि नुदों बे जोबोद माने गिदिर बाथ्रा बागुरुम्बाया हाजार बिजार बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय भारतनि गोजाम हारिफोरनि गेजेराव गोजाम हारिमुनि बियो मोनसे हारिमु जुदि जों गमामायैनो असुरनि रायक्षसनि बंसब्ला बियो असुर रायक्षस सोरबा नरकासुर बानासुर सोरबा भगदत्त सोरबा रुक्मिणी बिसिनि समनिनो बियो मोसानाय आरो बेखौ दिनैसिम इयुन जोलैफ्रा लाबोयै लाबोयै बे समाव सफैदों आरो दिनै दुलाराय बुहुमावनो बे 19 अक्ट'खालि जि बागुरुम्बा दोहौ मुंनि हाबाफारि लानानै खालामनो नागिरदों प्रधान मन्त्रि आरो जोंनि माने गिबि मन्त्रि बिथांनि सिगाङाव बियो गिदिर मोनसे जोंनि बर' हारिनि जिथु सिमांमोन बे सिमांनि जाफुंसारनाय होननानै आं सानो सार बियो रेकर्ड जानो थांगासिनो वर्ल्ड रेकर्ड जागोन नामा लिम्का रेकर्ड जागोन सार बिनि सायाव एसे आं सानो रेकर्ड होननानैथ' बेखौ खालामनो नागिराखै जे बागुरुम्बाया जि जोंनि भारत हादोरनि बे आसामाव थानाय बा सा सानजा भारत बा नेपालसिम बांलादेशसिम थानाय बे सुबुंफोरनि मोनसे गोजाम मोसाखावरि जोंनि बे खुगा मोसानाय फक डेन्स माने बेखौ दिनै मुलुग बिखायाव दिन्थिफुंनो नागिरदों गतिके दिन्थिनायनि उनाव बे अट'मेटिकेलि मोनसे रेकर्ड जागोन बे मोनसे जारिमिनारि जागोन दा बेखौ जुदि सोरबा गिनिस बुकनि सोरबा वर्ल्ड रेकर्डआ जुदि माजोंबा कम्पेयार खालामो डेफिनेटलि बेयाव बिदिनो ओंखारहैनोबो हागौ दा बे जाहैबाय बयनिख्रुइबो गोजामथार जोंनि मोसानाय दिनै जोंनि गासै 10,000निबो बांसिन मोसाखावरिजों लोगोसे सुबुंफ्रा बेवहाय नांथाबगासिनो दं बयबो बिराद खस्थ' खालामगासिनो दं दा बिराद देहा गुदुंनो बिराद माने गोसोखौ गाज्रि मोनो मिस्टि जानो लुबैदोंनो आं दिनैहाय माने दमासिनि बयबो सुथि लानानै थानायफोरखौबो गुवाहाटीनि बुथुमनानै लाबोजोबनानै 40,320टा खुनुरुखुम मिस्टि जगार खालामनो हाबाय बेखौ दा लाबोदों बयनिबो आं सानो बे मिस्टिखौ जानानै थाजिम जानानै आरो गोख्रों बोलोजों माने रिहार्सेलखौ होनो हाबावगोन आरो 40,320 मिस्टि मोननांगौआ जोबोद जाला खिन्थु खाफाल गोनां जों गासिबो मोसाखावरिया आरो जाय दखान बन्द'मोन न'आव थांदोंमोन सुटियाव बिसोरखौ दा लाबोहोजोबनानै दखान खुलिनानै नै दा लाबोगासिनो दं